Thank you. Sri Umesh Please, sir. Patel. Please, sir. Sir, 1 minute, sir. No, no, Sir, no, please. I must Conclude, express please. my gratitude to our Sri Umesh Patel. आंखौ निमाहा खालाम लाजि फोनांनायनि बाथ्रा नङा नैबेयो मानो होनोब्ला मैया आं मोनसे भिडिअ होदोंमोन जेराव बर' एमपिआ जोंना डायनामिक लिडार हिसाबै दिल्लीनि पार्लियामेन्ट हाउसआवहाय माखासे मानि बिबुंथि लाखिदों जायखौ नायोब्ला जों नुनो मोनो इंराजि रावाव बेनि गेजेरावबो जों नुनो मोनबावदों उदालगुरि बियाबनिफ्राय जाय एमपि दिलीप सैकिया बिथाङा स्पिकारनि मासियाव जिरायनानै दं माने अर्थात जों हमनानै लानो हायो बै समाव बिथाङानो स्पिकार मानो होनोब्ला गोबांथार एमपिफोरनि जेंना जेंगोना बुंनायफोरखौ बै बिथाङा खोनासंग्रा स्पिकारनि सिटआव जिरायनानै थाहैबाय जेब्ला दा बे खेथ्रआव नैबेखौबो नायदो Sir, 2 Please minutes, sir. conclude. For, sir, Sri Umesh Patel. sir, Umesh Patel. हमको मैंने सर ऑल पार्टी मीटिंग में 7 मिनट्स का बात कह गई था सर Time Please, कम sir. है अभी अभी प्लीज आप सर प्लीज 30 सेकंड में कंप्लीट कीजिए 30 सेकंड प्लीज Sir, 30 please. सेकंड Sir, I hope that if the proposed 125 amendment is passed along with the amendment in Thank you. Sri Umesh please, sir. Patel. Please, sir. Sir, 1 minute, sir. No, no, sir, no, please. I must Conclude, express please. my gratitude to our Sri Umesh Patel. नोंथांमोना नुदों टाइमनि भेलु टाइमखौ बाव दिन्थिनाय जादों स्टप बा दोनथ'दो बास करो बा दोनथ'दो बेफोरबायदि होनलायनाय अर्थात बेबो बिथाङा सासे एमपिसो जोंनि उदालगुरि बियाबनिफ्राय जे जायगायाव बर'फ्रा बिथाङा बर'फोरनि थाखाय माबा मोनसे मावगोन होननानै सायख'नानै हरदोंमोन दिनैनि दिनाव नैबे आं लाजि फोनांनाय बा मानाय बाथ्रा नङा मानगोनां बर'निनो एमपि क'क्राझार बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारी सारखौ नाथाय आं दिनैनि दिनाव डाउट दङ बा गोबां मानसियाबो डाउट थानो हागौ सानसुमा खुंगुर बैसुमैतियारि सार बा बिस्वजित दैमारि सार मोनबायदि एमपि मोनफिनगोना बर' हारियाव दिनैनि दिनाव मोनसे साननो गोनां जानानै फैदों आरो आं बेयावहाय जोंनि मानगोनां एमपि सारखौहाय बदनाम होनोबा आसि थुनो थाङा नाथाय आं बै ट्रेन्सलेटर बै जायफ्रा कन्टेन्ट खालामनानै होग्रा लिरनानै होग्रा बैसोरखौसो बुंनो सानो आं जोंनि बर'आनो जागोन बेबो मा लिरनानै होखो बावहाय फार्स्टआवनो फैबाय सार आई एम फ्रम क'क्राझार एसटि प्लेन एरिया बेफोरबायदि सारा इन्ट्रडाक्सन होदों बावहाय मा गाव क'क्राझारनिफ्राय एसटि प्लेन एरियानिफ्राय बर' कमिउनिटिनिफ्राय बिलं खालामो बा बर' कमिउनिटिनिफ्राय गावखौहाय रिप्रेजेन्टेटिभ खालामदों बा दैथायहरजानायलाय गाव गसंदों नैबेखौ फोरमायबाय दा फोरमायदों फोरमायनायखौथ' नुखादों नाथाय लाजि फोनांनाय बाथ्राना आं बार बार बुंदों मानो होनोब्ला बेखौ सासे क्लास 1 क्लास 2 क्लास 3 फरायनाय गथ'आबो दाबायदियाव चान्स मोनोबा स्कप मोनोब्ला बिनिफ्राय साबसिन फरायनानै होगोन मानो होनब्ला बे लिरखानाय आंनि बुंनाया एसे खाब्रां गोरा जादों जानो हागौ खिन्थु दुखुनांथाव जों बुंनानैथ' जेबो खालामनो हाया सोलायहोनोबो हाया नाथाय निस्सय जाय गामि गोथौआव थानायनिफ्राय खस्थ' मस्थ'यैबाबो फेरलेबसे देहाखौ लानानै आसिजों भट होयो बैफोरो नायसाबलाबायग्राफ्रा नैबे भिडिअफोरजों जाहाथे एसेबाबो बुजियो नैबेखौनो बिनि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय दा बैफोर जानाखि लिरनानै होदों कनस्टिटिउसनेल राइट जोंनि संबिधाननि माखासे राइटफोरखौ लानानै ससेसो लिरनाय जायखौ फरायनानै गालांबाय बेखौथ' आं डाइरेक्टलि बुंगोन दानि जुगाव इंलिश मिडियाम फरायनाय क्लास 1 क्लास 2 नि गथ'आबो बिनिफ्राय बांसिन स' फरायनानै होलांगोन बेखौ फुल नो डाउट हिसाबै क्लियारेन्सआवहाय दा बैखौ सोर लिरनानै होखो नैबे खोथा आं बाव लाजि फोनांनायनि खोथा नङा होननानै बार बार बुंनायाबो बेनो दा दिनैनि दिनाव जों गुबुनफोरखौ नायबा नुयो गुबुनफोरखौ थुलुंगा बा नुयो जेरै गौरब गगैयानो होन सोरबा मणिपुरनि एमपि मेम्बार अफ पार्लियामेन्ट बिथांमोना माबायदि गावसिनि नांगौनि थाखाय टेबोल सौयै जे बिथांमोना बिबुंथि लाखियो डाइरेक्ट बैफोरखौ एनक्रस खालामनानै सोसननानै बिजाब नायनांगौ दरखार गैलायलाया डाइरेक्ट फुल कनफिडेन्सजों बुङो जोंनियाव बिदि जादों बिदि निड जादों बिदि नेसेसारि जादों डाइरेक्ट क्लियार खिथायो बुंनांगौखौ बुंगोन बास अल अभार द इन्डिया हांगामा नुजोब्बाय बयबो बा स्पिकाराबो खोनादों दा साननो गोनां दुखु गोनां बाथ्राया बेसो जोंहा स्पिकारनि जायगायाव जा जिरायनानै दंमोन दिलीप सैकिया बिथां उदालगुरि बियाबनिफ्राय जोंथ' गोबां रंजादोंमोन जे जोंहा स्पिकार मोनबाय एमपि मोनबाय दा एमपियानो बियो जुदि स्पिकारनि मासियाव जिरायनो मोनलायनाय पावार मोनबायब्ला
अब्लाथ' जोंनि उदालगुरिनि थाखाय गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावनांसिगौमोन डिमान्डबो खालामनांगौ दरखारानो गैलामोन उदालगुरि बियाबाथ' मानोना एमपियानो स्पिकारनि सिटआव जिरायनानै दं स्वयंनो अब्लाथ' बेनो पावार एन्ड फांसनखौ इउटिलाइज खालामनायाव मानायाव गोबां पावार दं बेहाबो नङाबा मामुलि सामायनो मानसियाथ' बे स्पिकारनि सिटआव जिरायनो मोना अब्ला मामुआ सोरखौ बानायदों थारैनो जोंनि गावबागाव बियाबनि रायजो राजाखौसो मामु मेंग'मेन थाइजौ आम आदमि बानायदों नामा जोंखौ नैबे दिनैनि दिनाव साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दा जिखिनि बुंदों गोबाङा बुजिदों गोबाङा बुजियाखै जानो हागौ मानगोनां जयन्त बसुमतारी सारनि जाय इंराजि पएम रिसाइटेशन खन्थाइ आवरायनाय बायदि फरायलांनायखौ नाथाय सैथोआ बेनो सारा गावनि इन्ट्रडक्शनखौ फार्स्टआव होग्रोबाय गाव बिनिफ्राय फ्रम वेर ओमफ्राय फ्रम बिलंस टु विच कमिउनिटि अबे कमिउनिटिनिफ्राय गाव डिपेन्ड खालामोबा दैथायहरजादों बेखौ बुंबाय बिनिफ्राय कनस्टिटिउशननि बागै एसेसो थेंक्स गिभिं टाइप माने बाख्नायनाय टाइप फरायलांबाय बेखौथ' क्लियारलि सिफायनानै होआबाबो बुजिखाबाय जानांगौ मानो होनोब्ला फरायलांबायल' बियो दा बेयावहाय जोंनि क'क्राझार बियाबाव बा उदालगुरि बियाबाव रायजो राजानि मा प्रब्लेम जादों मा गोनां जादों मानो थाखाय बड'लेण्ड बिदोंमोन बै समाव मानो दावरावमोन दा बिटिआर मोननानैबो माया मावफुंजायाखै मा नांबावगौ फुल कनफिडेन्सजों क्लियारै आरो बर'आबोथ' जोंहा हाबबायना रावा जे जायगायावहाय 6 शेड्युल 8 शेड्युलाव हाबनाय राव बर'निनो बुं मानो होनब्ला अट'मेटिक ट्रेन्सलेट जाग्रा बावहाय मोनसे बै सिस्टेमाबो दङ पार्लियामेन्टआव बर'निनो थाव होनो हायो इंलिसाव हिन्दीयाव इसिबां कम्फर्टेबल नङाबा नांलाया जोंनो इंराजि हिन्दी गोरों दे एमपि दैथायहरबाय मोजांनो रायजो राजाया मोजां जागोन जोंनो होननानै बर'निनो थाव लागायना मानो होनब्ला अट'मेटिक ट्रेन्सलेट जायो नैबे AI नि जुगाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बयबो मिथिगौ बेखायनो दा साननो गोनां बाथ्राया बिसोर रायजो राजाया मा सानदों आं मिथिया आंनि बुंनाया खाब्रां सोरबा गावबागाव पार्टिखौ लानानै दुखु मोनदों जानो हागौ आरो मोनगोनबो बुंग्राबो थागोन नाथाय सैथोआ बेनो सानसुमा खुंगुर बैसुमतारी सार आरो बिस्वजित दैमारि सारमोन बायदि एमपि मोनफिनगोना गोब्राबसै नामा दिनैनि दिनाव साननो गोनां जानानै फैदों होननानै आं सानो जेबोखौनो बुङा जोंना बर'नि एमपिया दायो बा उदालगुरि बियाबनियाबो स्पिकार जिरायग्रायाव थायो मालाबा ओरै थायो जोंहा रायजो राजाया मा खस्थ' जादों मा डिमान्डमोन मा नांगौमोन मा इमप्लिमेन्टेसन जाबावनांगौ आफ्टार बिटिआर एग्रिमेन्टआ फुल फ्लेजेड जामारगोन ना जामाराखै बेफोरखौथ' डाइरेक्ट बुंनो हायो मानो बुङा दिनैनि दिनाव बेखौहाय जों सासे सानैया कुइसन खालामनो हाया आं फोरमायनानैसो होदों रायजो राजानो नोंथांमोना बेखौ कुइसन आराइज खालामनांगोन मानो होनब्ला भटआ जेब्ला फैयो इलेक्शन टाइम खस्थ'यै सान्दुं थिखा थिखि मालाबा अखा लाइन जायै थुफैनांगौ जायो बैफोरनि भेलुखौ नोंथाङाबो साननांगोन नोंथाङा बिनि एगेन्स्टआव सोरबा 500 मोनजादों 1000 मोनजादों न' गंसे मोनदों बे नङा नाथाय नोंनि 500 मोनजानाय 1000 मोनजानाय न' गंसे मोननायजों जे नोंहा जाथिया नोंनि फिसा फिसौनि जेनेरेशना बिसिबां बेकडेटेड उन जालांनानै थालांदों बा थालांनांदों बेखौ सोरबा सानदोंना रावबो सानाखै बे आरोना बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट होलांनो हागोन सुद्रायनो थाखाय एसेब्लाबो बुंहरनो हागोन जोंबो गोरोंद्रायबो नङा नोंथांमोननि कमेन्ट माबा माबिजोंनो जों एसेब्लाबो गावखौ सुद्रायनो हायो आरो बहाबाफोर ओरै जादों बिदि बुंनो हायामोन फंबाय बिदि बा बुंनो हागोन बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय आरो फिन खेबसेबाव निमाहा बियो मानगोनां जयन्त एमपि सारनिसिम एबारनिफ्राय हायोबा साबसिनै नैबे आंनि एडभाइसबो नङा थुलुंगाबो नङा जोंनिफ्राय बुहुत सिनियर आरो गोबां मान होजाग्रा नाथाय बेनो लुबैनाया रायजो राजानिया जोंबो नायनानै नुयो नालाय जे मेटार जेया नांगौथि बेखौ डाइरेक्ट थब्लं बुंबाय ज्रब जिरायबाय नैबे साबसिन जागोन आरोना रायजोनिबो डिमान्ड बियो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय लाभ इउ अल